गारियानो गारि एकदमबारे आयौ गासिबो हेलौ लोगोफोर आंनि बिबिलाइ नार्जारि चेनेलाव गासैखौबो बरायनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। ओमफ्राय जोंबो मोजाङैनो दङ दे लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय लोगोफोर नायलांबाय थादो। आङो खिन्थु भिडिअ' लाबोया सप्ता खनसेनि बारबाय आरोना। मानो होनबा लाबोनो गोसो जाया। मानो लाबोनो गोसो जाया होनबा भिउसफोरानो जाथाराना आरो रावबो अननानै साबस्क्राइब खालामना होआ। बेनिखायनो लाजियो लोगोफोर। सम मोनसे लाजिनानै लाबोनो बायो आरोना। ओमफ्राय जियानो जादोरा लोगोफोर दिनैहाय जोङो बोराय बुरै बांगिलाव आंनि KYC खुलिनो थांदों आरोना। ओमफ्राय दाखालिबो थांदोंमोन। दाखालि बुधबारावहाय जाबोआखै। ओमफ्राय जों दिनैबो थांनो नागिरदों आरोना। ओमफ्राय जोंना बुधबारावसो सुटि नालाय डिउटिया। ओमफ्रायो बिराद बारबो बारदों लोगोफोर गारि खारनाय। ओंखायनो आवाजखौ स्टप खालामनानै आं सोना होबाय। गाज्रि मोननाङा। बयखौबो भिडिअ'खौ जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामबाय। बिदिब्ला आंनि भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै। ओमफ्राय जोङो दायो थांगासिनो आरोना। जोङो बारा गोजान गैला मोनसिगोन। ओमफ्राय नै जोङो दायो मोनफैबाय। बोराया लांखब थाबायगासिनो आरोना। ओमफ्राय नै बेयावहाय दलां गोदान बानायनो नागिरदों। नै दासो बानायगासिनो आरोना। ओमफ्राय नै जोङो दायो मोनफैबाय। ओमफ्रायो जि जायगायाव खामानि मावनो नागिरदोंमोन नै दायो मानसियानो गैया आरोना। ओमफ्राय जोंहा बोराया जि माथो होबाय आरोना। ओमफ्राय गैया। दखानालाय खुला खिन्थु मानसिया गैया आरोना। अबहायबा थांदों ना मा मिथिया। फन नाम्बार लानानै फन खालामबासो मिथिसिगोन दा। ओमफ्रायो लोगोफोर नै खामानियानो जाला जोंनिया। दाखालि बुधबारावबो जायासै दिनैबो जाला बायदियानो मोनबाय आङो। फन खालामदोंमोन माथो। ओमफ्राय दिनै जालासो होनबाय। मा खालामगोन दे। थांलाय फैलाय ओरैनो गारि भारा खारगासिनो आरोना जोंनिया। ओमफ्राय जियानो जादोला खामानिखौ नांगौ नालाय फैसाया खारखागोन। ओमफ्राय दा उफाय गैया जों थांफिनसै आरोना। आरो फैबाय थानोबो हाया। मानो होनबा डिउटिया बुधबारबाल' सुटि ना बेनिखायनो आरोना। ओमफ्राय आं भिडिअ'खौ बारा गोलाव खालामबाय थाला लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। आं बेयावनो दोनथ'नोसै आरोना।